हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव दा फाइनालि आसाम पुलिस फरेस्ट डिपार्टमेन्टनि साख्रि 10 मेनि सिगां साख्रि जागोन बेटालियन कमान्डो फरेस्ट गार्ड बेनिफ्राय कनस्टेबल एबि एनइउबि एनएसआइ स' लोगोफोर माब्ला अफिसियेल नटिफिकेसन ओंखारगोन बेनि सायावनो मोननैसो आपडेट लाना फैदों आं आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामगोन दा गोबाव खालामा जों थांनाय अफिसियेल साइटआव आसाम पुलिसनियाव स' बेयाव आसाम पुलिसाव फैनाय लोगो लोगो जों मोनगोन बेयाव माखासे डिटेल्स दायो सोलिबाय थानाय एप्लाइ जाबाय एक्साइजनि बेनिफ्राय प्लाटुन कमान्डार आरो लोगोसे जेलार आरो लोगोसे ग्रेड 4 पस्टआव स' बेफोरनि रिलिया नोंथांमोनाहाय मार्चआव जागोन अके बेनिफ्राय 10 मेनि सिगां गासैबो साख्रि जानांगौ होनना बुंदों पुलिस आरो फरेस्टआव स' बेखौ नायब्ला लास्ट उइक नोंथांमोना फेब्रुवारियावहाय एबा स' बेनिफ्राय सिगां नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानायनि अपसनखौ मोनगोन दा हमना ला लास्ट उइकआवहाय बेनो जानुवारिनि नङाबा फेब्रुवारियाव बेखौहाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो मोनखागोन फरेस्टखौहाय स' बेनिफ्राय कनस्टेबलावबो थ' कनस्टेबलाव 5000 खाथियाव भेकेन्सि दङ बेनो जाबाय एसआइखौ लाफानानै अके एडिसनेल एसआइबो होगोन होनना बुंदों जेराव नोंथांमोना डिग्री फार्स्टनिफ्राय एप्लाइ खालामनो हागोन स' बेनिफ्राय कनस्टेबलाव 10 पासनिफ्राय बेनिफ्राय इउबिआव एचएस पासनिफ्राय एप्लाइ खालामनो हागोन आरो बेयाव रानिंआ सिगांनि बायदि जागोन बेनो जाबाय 3200 मिटार्स अके थ' बे जाबाय आसाम पुलिसनि स' बेनिफ्राय फरेस्ट कमान्डो होनोब्ला स' हमना ला फरेस्ट कमान्डो होनोब्ला थ' बेयाव एसे गोरा जागोन कमान्डोआवहाय गोरा जागोन रानिंआ गोरा जागोन सिगांनि बायदि जागोन आरो टाइमा खम जागोन स' बेनिफ्राय आरो लोगोसे फरेस्ट गार्डआव सिगाङावहाय थाबायनाय जायोमोन थ' सिगाङाव थाबायनाय जायोमोन दायो देग्लायहाय मा जागोन मिथिया स' बेनिफ्राय थाबायनाय जायोब्ला 26 किल'मिटार थाबायनांगोन 4 आवार्सआवहाय बेनो जाबाय हौवाफोरा 10 हिन्जावफ्रा एसे खम थाबायनांगौ बेनि सायाव डिटेल्सखौ मोनगोन दासिम फ्रेस मेनि गेजेरजों बुंगासिनो दङ जे 10 मेनि सिगां गासैबो रिलिज जोबनांगौ आरो एपइन्टमेन्ट लेटारखौ होगोन होनना बुंदों माने साख्रि जागोन अके थ' साख्रि जागोन बेनो जाबाय 10 मेनि सिगां साख्रि जागोन स' बेखौ नायोब्ला नोंथांमोना दा बावैनो एप्लाइ खालामनो हानायनि अपसनखौ मोननो हागौ जेरै लास्ट उइक नङाबा फेब्रुवारियाव स' बेनो जाबाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि स' बेनिफ्राय एपिडिसिएलावबो थ' एपिडिसिएलावबो साख्रि फैनो गोनां दङ अके एपिडिसिएलाव साख्रि फैनांगौ दङ थ' नोंथांमोना ग्रेड 4 आवहाय आरो ग्रेड 3 नोंथांमोनाहाय हागोन एचएस पास बेनिफ्राय 10 पास हाजोबगोन जायखिजाया नोंथांमोना हागोन आरो ना थ' जियानो जा लोगोफोर दासान्दि सोलिबाय थानाया बेनो स' बेनिफ्राय मोनथामल' पस्ट एप्लाइ खालामनो हादों बेनो जाबाय 928 भेकेन्सिया स' बे ग्रेड 4 पस्टआव दा जानो हागौ मोनसे टेकनिकेल इसु दा नोंथांमोना जास्ट एप्लाइ खालामग्रो उनाव गावनो जानो हागौ हारसिंनो अट'मेटिकेलि सिलेक्ट जानो हागौ स' बेखायनो जायखिजाया एप्लाइ खालामना दोनबानो जाबाय आरो स्किल टेस्टआ मार्चआवनो जागोन बेयाव रानिं गैया एग्जाम गैया स' बेनिफ्राय नैबे एक्साइज कनस्टेबलाव 1600 मिटार्स रानिं दङ अके बेनो जाबाय हौवाफोर हिन्जावफोर 1600 मिटार्सल' दङ स' बेयाव नोंथांमोना खारनाय पास जानाय लोगो लोगो लं जाम्प मोनगोन बेनिफ्राय एग्जाम जागोन आरो बे एग्जामाव पास जाबानो साख्रि मोननाय जागोन आरो बेखौबो 10 मेनि सिगांनो नोंथांमोना साख्रि मोनगोन स' बेनोमोन दिनैनि माखासे आसाम पुलिसनि रिलेटेड भिडिअ आं आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामगोन